लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आं सजना ब्लग चैनल गासिखौबो फिन खनसे बदलायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जादों माने जोंहा दिनै सबाय फुदों आरो दैमा बारनानै आइदोंबा बादों ओमफ्राय इयावनो दांनै साहैनो थांनायदों थफ्ला थफ्लि लाखाबाय नैला ओमफ्राय दा बेयावनो थांनो नागिरदों आङो बिराद सान्दुं गोसा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ एसे शेयार खालामलांसै ओमफ्राय बिराद गोबावबो जाबायमोन आङो मैगं थिलियाव थाङिया मा मा मैगं दोङोथाय दिनै नायहैनोसै लोगोफोर नोंथांमोननोबो एसे देखायनोसै थुदो बिदिब्ला थांबाय थानोसै नै साथा लायै लायै थांसै आङो दैमा बारबावनांगोनसो लोगोफोर थांसै बिराद सान्दुं गोसा नै माइफोरा मोनजोब्बाय हानो जासिगोन नैबे मोनाखै आरो नै थिंना मोनजोब्बाय ओमफ्राय दा हानो जासिगोन जोंहानियाबो मोनबायनो आरो हानो जासिगोननो ओमफ्राय नै इयो मोनथ'वाखै आयौ मासे सान्दुं गोसाब्रा दिनैलाय हा दैमा मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा दैमाखौ बारना लाग्रोनोसै नै बहाबा दैमायाव भिडिअ खालामबाय थानायाव मबाइलाव थाङाबा मा जानांगौ ओंखायनो आं भिडिअ लाथ'ला लोगोफोर दैमा बारनायखौ बारखांबाय लोगोफोर दैमाखौ नैला ओमफ्राय सिजाजोब्बाय जोंनि गथाय सिजोब्बाय मोनफैबाय नै लोगोफोर थालिया दासो एसेबां देरदै गोदान गायनायमोन ओरैनिखाय ओमफ्राय हाबनोसै गेटआव माथिंलाय खोबथेजोब्बाय थालिया लामाखौनो नुला नैफ्राव गथाय सबाय दंजोबो थालि गेजेर गेजेर गथाय सबाय ओमफ्राय नै थालिया लेस्रा गायदोंमोन लेस्रा Panyalaw, law, panyalaw. Tasap-sap sa taga nimpe, maya takakang bayar lang ko panyalaw na. Nanya sobaya. Kasi dando. Yang pun. जेरैबो सोरगिदिं थालिर बिफां लोगोफोर ओमफ्राय आइमोना सा लोंबाय थादों आरो ओमफ्राय दा आइमोना सा लोंबाय थानायावनो आङो मैगंखौ बाय खाना लांनोसै आरो लाइ मैगंखौ ओमफ्राय मा मैगं खायो नायनोसै माबाबो खागोन आङो मा होनोमोनलाय जायखिजाया खारै जायो आरो लोगोफोर मैगं खाना लाग्रोनि आङो बारा लाङा आरो न'आवबो दंखायो ओमफ्राय बाहेरायाव लांगोन आं मैगं फुदों आं नै मैगं लाइ मैगं लाइ मैगंखौ ना बेखौ अमा बेदरजों एवना जानो बिराद मोजां जागोन लोगोफोर बयल खालामनानै जानोनि जेराव गोरलै गोरलैखा फुना लाग्रोनोसै आङो सान्दुंआवबो बिराद गोसा ओरैबायदि होखादोंना लोगोफोर एखेबारे सान्दुंआव दिनै सानसे थाबाथाय निग्र' बायदि जाखागोन लोगोफोर माने बिराद गोसोम जाखागोन दिनै गोसोम खादेलाय थेवबाबो होनदो आरो डाइलग खाना लाग्रोनोसै बिदिब्ला masih kurang
नै लोगोफोर सिगां उन्दैयाव सोर सोर बे फिथाइजों गेलेनो मोन्दों खोन्थाहरबानो जाबाय जोंथ' सिगां जि गेलेखायोमोन नै बेयाव बुनाबा थाव थाव गाबोमोन ना ओमफ्राय बियो गेवस्राबाय आरो ओंखाय गाबासै बिराद गेलेनो मोन्दों जोङो ओमफ्रायो मा होनो बेनि फिथाइखौबो जायो आरो लोगोफोर गोमोनखौ जेराम बेरखायो सल'फोर दिनैनि भिडिअ एसेनोसै दा आं न'आव थांफिननोसै न'आवबो रावबो गैया जायो नालाय अमाफोरनो आदार होनांगौ मानांगौ दाउफोरनो जि हाल्ला जायो ओमफ्राय मानसि गैयाबाथाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे शेयार खालामना होबानो जाबाय स' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन